दिनै जुदि जोंहा बिटिआर सरकार अर्थात बिजेपि सरकारनि सालायनाया थारैनो जुदि सैथोमारमोनब्ला एनडिएफबिनि बिर जोहोलावजोफोरा मानि खारनाव आखायाव हाथियार हमनानै संग्राम खालामनो गोनां जायामोन। गुड इभिनिं एभरिवान। बे मोनाबिलि समाव बयनिसिमबो आंनि चेनेलखौ नायगिरि उन्दै गेदेर गासिनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय आरो लोगोसे दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं माबाफोर बुंनायाव गेजेर ससेफ्राव बा जोबनायफ्राव स्टार्टिंनिफ्रायनो जोबजासिम लानानै माबाफोर गेना गोरोन्थिफोर जालांब्ला निश्चय नोंथांमोनहा अननानै निमाहा होगोन होननानै आं आसा खालामबाय। दा लोगोसे आङो दिनैनि बुंनांगौ बाथ्राफोरखौ देरि खालामाजासे सानदों। स' दिनै आंनि बुंगोन गुबै बाथ्राफ्रा बेनो, जोंहा दानि जिथुनाखि सोलिफुबाय थानाय पलिटिकेल हान्जा आरो आगुनि जिथुनाखि दा गोलैसोनानै थानाय पलिटिकेल हान्जानि सायाव जोंनि बर'फोरनि मोननैबो पलिटिकेल हान्जानि सायाव सावरायगोन आरो लोगोसे गोबांथार माखासे खोथाबो सावरायगोन एनडिएफबिफोरखौ लानानै, लोगोसे एबसु अल बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि सायावबो आं माखासे खोथा बुंनाय जागोन। दा गिबियावनो आङो जोंहा नैबे दा सोलिबाय थानाय जिथुनाखि एबसुनि उनाव जोंहा बनसु ओंखारदों नङा होमबा? नैबे बनसुआ जोंनि बिटिआर एकर्डखौ गोजोननाय मोनैलाय बा गोबांथार रायजो राजायानो दासिमबो गोजोननाय मोनाखै जे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जे जोंहा बर'फ्रा गासिबो जेंनाफ्रा समाधान जालांजोब्बाय बा जोबस्रांलांबाय होननानै रावबो एसेग्राब मानि फोथायनाय गैया। दा बेनिखायनो गोदानै जोंहा जोनोम मोननाय बनसु आफादा फिन खेब दिल्लीयाव थांनानै बड'लेण्डनि थाखाय सोमावसारहैफिनदों बा जानजि खाफ्रा हैफिनदों आरो होस्रिखाव हैफिननो गोनां जादों। दा जाय हक जिखुनु आरो बिनि उनाव जोंहा फिन बिटिआर गोरोबथानि उनावबो मोनसे जोंहा आरो हाथियार लानानै संग्राम खालामबोनाय मोनसे हान्जा सोमजिबावदोंमोन। बे हान्जायानो जाहैबाय एनएलएफबि। बिथांमोना भारत सरकार आसाम सरकारजों नांफिनगोन होननानै जिथुनाखि पुलिस मिलिटारिनि आखायाव जिउखौ बावसोमफिननांगौ होननानै बिथांमोना हाथियार लानानै फिन खेब हाग्रायाव खारखोफिननायनि उनाव आरोबाव ग्रोब बिथांमोनखौबो सरकारानो भारत सरकार आसाम सरकारानो वेलकाम खालामफिननानै ग्रोब बिथांमोनखौबो सिक्सफायार खालामनानै दोनबाय। दिनै सिक्सफायार खालामनायनि उनाव फैयै 2 बोसोरसो थांनायनि उनाव मा जाखो? एनएलएफबिनि लिडार जायखौ बुङो आफादगिरि नङा होमबा, गायसनगिरि एम बाथाखौ फिन खेब जेलाव बा जोबथेसालियाव जोबनानै दोनबाय। बिनि सिगाङावनो जोंहा अलरेडि एनडिएफबिफोरखौ लेंहरजोबैनि सिगांनिफ्रायनो जोबथेसालियाव जोंहा गेदेरमा रन्जन दैमारि सारा जोबजानानै दंखायो। अलरेडि दासिमबो बिथांमोननि केसा उइद्र जानानै थाङाखै। बिथांमोननि केसा दासिमबो एनआइएनि आखायाव दङ आरो दासिमबो भारत सरकार सेन्ट्रेल सरकारनि आखायावनो बिथांमोननि केसा दासिमबो गोदोनानै दङ। दिनैसिमबो माने बुंनो थाङोब्ला जोङो आवगायबाय, खामानिया गबाय होननानै जों बुंनो हायाखै, खिन्थु गसिगोन बेखौ खोथा होगासिनो दङ। नाथाय जि दाखालि मैया सानसे जाबाय, दाखालि जि जोंहा दिल्लीयाव जिबायदि हियारिंनि थाखाय थांदोंमोन एनडिएफबिफोरनिफ्राय बा माखासे मेलेमजिबि सुबुंफ्रा, थांनायनि गेजेरजों जोङो मैया मा रिजाल्टखौ मोननो हाखो नोंथांमोना निस्सय मिथिखाबाय। जेरैबायदि जोंहा देरनाब्ला रन्जन दैमारि सारजों थाफानाय लिडार केडारफोरनि जोबथेसालिनिफ्राय उदां जानो गोनां बा एनआइ केसनिफ्राय उदां जानो गोनांफ्रा गाज्रि खबर मोनफैफिनबाय आरोखि। बेफोर माब्रै जानो मोनखो? दा बे सोरनि साल दङ, सोरनि खैसाराव दिनै बिथांमोनहा मोनसे समाव हारिखौ रैखाथि होबोनाय हान्जानि जिउफ्रा दिनै सोरनि खैसार सानायाव गोग्लैसोनानै बा फासिनानै पेन्डिं जानानै थागासिनो दङ? नैबेखौ जोङो दासिमबो बुजिलायनो हायाखै बा मोनदां मोनाखै। जेब्लानि समाव बिथांमोना एनआइए केसनिफ्राय बा बै जोबथेसालिनिफ्राय उदां जाबोगोन अब्ला जोङो गासिखौबो फारि मिथिजोबगोन। नोंथांमोना नेनानै थाबाय था। सोरनि थाखाय सोरनि दारै दिनैसिमबो बिथांमोना जोबथेसालियाव जोबजानानै दंगासिनो दङ आरो सोरनि थ्रुयै बिथांमोनखौ जोबथेसालिसिम दैथायहरनाय जादोंमोन नोंथांमोना फारि लांबाय थागोन। दा लोगोसे बनसुहा मानि थाखाय बिटिआर एकर्ड जाखांनायनि अलरेडि जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियन अर्थात बर' फरायसा आफाद सिंस्रि आफाद थाखासेयावबो मानि थाखाय गोदानै स्टुडेन्ट इउनियन पार्टि ओंखारफिननो गोनां जादों बा आफाद ओंखारफिननो गोनां जादों? दा बेफोर बाथ्राया जोबोर साननो गोनां। दिनै जुदि थारैनो जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियन गोदोनिफ्राय थाबोखानाय हान्जाया थारैनो जुदि पलिटिकेलजों जेबो लोब्बा लायालासै गावसिनि मावनांगौ हाबाफारिखौ बा गावसिनि मावनांगौ खामानिफोरखौ थारैनो जुदि मावबाय थानायमोनब्ला जानांगौ गोदानै जोंहा बर'फोरनि गेजेराव गोदान आरो अल बड' स्टुडेन्ट इउनियन ओंखारफिननाय नङामोनगोनदां,
नङा होमबा बा बनस' आफादा जोनोम मोनफिननाय नङामोन खोमा नैखौ जों साननो गोनां जायो आरोखि दिनै आरो जोङो गोबांथार नुनो मोन्दों बिटिआर सरकारनि सालायबाय थानाय समाव जोंहा गसाइगाव बर' आरो बाङालिनि गोबां खोथा ओंखारदों बर' आरो बाङालिनि खोथाया माबोरैहाय ओंखारनो मोन्दों दा जेब्लानाखि हाग्रामा महिलारिया अर्थात बिपिएफआ सरकार सालायबाय थादोंमोन बै समाव मोनसे बिपिएफआ पास खालामना गालांदोंमोन बा आयेन गठन खालामना गालांदोंमोन जे बर'नि अनगा क'क्राझार जिल्लायावनो जा बा बिटिसि ओनसोलावनो जा रावबो EMGM जानो मोना होननानै दा बे आयेनखौ लानानै बाङालिफ्रा खुद्रिखांदों आरो गोबांथार माने बिटिआर सरकार गोरोबथा जाखांनायनि उनाव दासिमबो माने गोबाङै जेंना जेंसिया जोबनानै थाङाखै होननानै बाङालिफ्रा फोरमायदों आरोखि दा जेब्लासिम प्रमद बर'आ बै दावरावआव थाङा अब्लासिम बिथांमोनहा बे गावसिनि होसिखावनाय धरना हाबाफारिखौ बन्द' खालामा होननानै बुंदों अब्ला बेसेबां जोङो साननो गोनां आरो बेसेबांसिम सैथो थारैनो नंमारा बेफोरबायदि जाथाया जोङो थारैनो बुजिनानै नायनाया गाहाम दा आं सानो दिनै जुदि जोंहा बिटिआर सरकार अर्थात बिजेपि सरकारनि सालायनाया थारैनो जुदि सैथोमारमोनब्ला बा मोजां जादोंमोनब्ला दिनैनि दिनाव गोदान गोदान आफाद जोंनि बर'फोरनि गेजेराव सोमजिनाय नङामोन बै जेरै बनस'आ सोमजिनाय नङामोन बै गेजेर ससेयाव ओंखारनाय जोंहा NLFB बिथांमोना सोमजिनाय नङामोन आरो दिनैनि दिनाव निरुपायाव बिथांमोना आखाइ थिखोफिनजोबनो गोनां जानानै फैदों मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननि थाखायबो नैबे जेरै आं सावगारियाव होनाय NDBनि बिर जोहोलावजोफोरा मानि खारनाव आखायाव हाथियार हमनानै संग्राम खालामनो गोनां जायामोन बिथांमोनाबोथ' बर' हारिनि थाखायनो गाबनाय दंमोन बिथांमोनाबोथ' बर' हारिनि थाखायनो साननाय दंमोन बिथांमोनाबोथ' बर'फोरनि थाखायनो बर' रायजो राजानि थाखायनो मोनसे गिदिर सिमां दंमोन बे सिमाङानो जाहैबाय मामोन गासै बर' हारिनि थाखाय बा एबसुनि थाखायनो NDBनि थाखायनो मामोन मिथिगौना बड'लेण्ड जोंनि बर' हारिनो नांगौ आसामनिफ्राय एक्सट्रा माने बुखावजानाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड नांगौ जादोंमोन बे बड'लेण्डखौ जोङो मोनफुंनो हादिया दिनै जोङो फ्रिडम अर्थात रेस्ट लानो गोनां जानानै फैबाय बे रेस्ट लानायनि गेजेरजोंनो जोङो गासैबो हाग्रायाव थानाय NLFBफ्रानो फैजोबनानै हाथियारखौ भारत सरकार आसाम सरकारनि आखायाव गथायनानै दिनै सिक्सफायार लाजोब्बाय सिक्सफायार लाखांनायनि उनाव दिनै बिथांमोनखौ आखायाव हाथियार गैला नालाय बिथांमोनहा पावारखौ दंब्लाबो बाहायनो हाला नालाय बेखायनो दिनै बिथांमोनखौ थगायनो थाखाय खाबु मोनगासिनो दङ भारत सरकार आरो आसाम सरकारा नोंथांमोना अलरेडि मिथिखागौ जेरैबायदि जोंनो निस्सय नंगौ जोंनो सेपारेट स्टेटखौ गोनांथिथार मानो होनना बुङोब्ला दासिमबो जोंनि बिटिआरआ आसाम सरकारनि आन्दारावसो सोलिगासिनो दङ जोङो रायजो मोनबायब्ला जोंहा बिटिआरजोंनो थारैनो जुदि गोहोगोरा दङब्ला जोङो मानो मालायनि सरकारनि आथिं सायाव थाबाय थानो गोनां जानानै फैदों मानो हेमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ बिथांनि आथिं सिङावसो सोलिगासिनो दङ प्रमद बर'आ जिखिनि खामानि मावगासिनो दङ बिथांनि आथिं सिङावसो थानानै खामानिखौ मावगासिनो दङ अब्ला जों साननो गोनां नंगौना नङा बर' रायजोफ्रा नोंथांमोना निस्सय बुजि आरो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर नोंथांमोना सोर मा सानदों